Norba. Daimary, Muslimah, haba Daimary, janai. joyanthi Daimary दिनैनिफ्राय अजय अधिकारिनि आखायाव बिफा महरै इसि गथायना होनाय जानोसै। बहाय आफा बोराइ बाथौ खुलुमबा नों आफा बोराइ बाथौ दिनै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दिनै सिलं सिमेन्टसापुरि गामिनि मुस्लिम अशोक अधिकारी मुस्लिमा मन्जु अधिकारिनि जोनोम फिसाज्ला मुस्लिम अजय अधिकारिनि गोदोनायाव नों आफानि सोरजिनाय बिबारनि माला सुजुनायखौ गानहोनानै
फिसाय महरै गनायना लानाय जानोसै। हे आफा बोराइ बाथौ, आंनि साननायखौ नों आफा जेनिबो हेंथा होआलासिनो जिउ सोलेराव जाफुंसारहोदो। दहाय आफा। Bisa jasur gini. Jasur ni sungguh ni.